खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 जुन 2025 मायथाइ एबा 21 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। लोगोफोरजों गोरोबलायैनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि रागाखौ खोमानो हागौ। नाङै नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ नोजोर होनांगोन। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबगोन आरो सानस्लाबै मुलाम्फाबो मोननो हागौ। मावख'नि नारसिनथायखौ न'आव दालाबो, मानोना बेयो नोंथांनि नखरनि खुसिखौ गोहोम खोख्लैनो हागौ। मावख'आव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाया साबसिन आरो न'आव नखरारि जिउखौ रंजानाया साबसिन। मोजां मोनलायनायाव निराश जानो हागौब्लाबो गोसोखौ दाखोमा, मानोना जोबथारनायाव नंगुबै अननाया देरहायो। दिनैनि साना नोंथाङा लुबैनाय बायदि जायाबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा मावख'आव गावनि लोगोफोरजों साबसिन गोरोबलायनाय मोनगोन। नोंथाङा बेलासियाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया नोंखौ खुसि खालामगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोनगोन। नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव साबसिन गोरोबलायनाय जागोन। दिनै नोंथाङा धोरोमारि सानथौनि फारसे गंग्लायनाय थागोन। नोंथाङा जाय खामानिखौ मावफुंनो नाजायो बेयाव जाफुंसारगोन। शिब चालिसा फराय आरो नोंथांनि गासैबो नाजानाया जाफुंसारनाय नुनो मोनगोन। गावनि जिउ लोगोरिखौ सोमोनांहोबाय था, नङाब्ला बिसोरो नोंथांनि जिउआव ओंथि गैयै मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। गोसोआरि गोजोननि थाखाय नारसिनथायनि जाहोनफोरखौ बिबुंसार हो। गुबै सम्फथिफोराव रां थिसननाया नोंथांनो मोजां मुलाम्फा होगोन। मोजां मोनलायनाय, समाजारि रायज्लायनाय आरो गावजों गाव सोमोन्दोआ बांगोन। नोंथांनि पार्टनारनि अननाय आखुआ नोंथांखौ जुनिया मोनदांहोगोन। बे बुब्लिफोरखौ मोजाङै आबुङै रंजा। आथिखालाव सोलोजों आगान लानाया गोनां, जेराव गोसोखौ बिखानिख्रुइ बांसिन बाहायनांगौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि अननायाव थानानै राजफोलेरारि मोनदांनो हायो। जेब्ला नोंथांनाव गोबां लांदां सम थायो अब्ला गाज्रि साननायफ्रा नोंथांनि बांसिन जेंनायाव खोख्लैयो। बेनिखायनो मोजां बिजाबफोर फराय, मोनसे रंजाथाव सावथुन नाय एबा लोगोफोरजों सम हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा मावख'नि खामानियाव एसे मुखुब जानो हागौ। नोंथाङा एसे मेंनाय मोननो हागौ। दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारियाबो एसे लोरबां जानो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों थाबायनो सानथांखिफोरखौ दोनथ'नो गोनां जानो हागौ। थेवब्लाबो नोंथांनि लोगोआ गोख्रों थागोन। नखरनि गोनांथार आयदाफोराव दिनै नोंथाङा नेवसिजानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। न'आव बिदा-बिनानावफोरखौ हेफाजाब होनाया नोंखौ मोजां मोनहोगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गोदान आयाम गायसननायनि बाथ्रा सानगोन। शिब थानसालियाव तिल जासि। थासारिफोरा नोंथांनि फारसे थांगोन। बेयो लोगोफोर आरो बाहागिफोरजों शपिं खालामनो थांनायनि सान। खालि गावनि खरसानि सायाव नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। सिंह राशि। थाबैनो लोमजानायनिफ्राय हामनायनि आसा दं। ओरैबायदि मोनो दि नोंथाङा मिथिगौ दि मानसिफ्रा नोंथांनिफ्राय मा लुबैयो, नाथाय दिनै नोंथांनि खरसाखौ बांद्राय बांहोनायनिफ्राय गोजानाव था। नखरनि खामानिफोरनि बजा आरो रांनि सायाव जेंनाया दिनै नोंथांनि जुलियारि जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। मोजां मोननाया जोबनो गैया। बेयो गासैबो सिमाफोरखौ बारलाङो। जानो हागौ नोंथाङा बेखौ सिगाङावबो खोनाखांबाय। नाथाय दिनैनि साना नोंथाङा गोसो जायोब्ला गावनि थाखाय मोनदांनो हागोन।
बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान सन्मानखौ खहा खालामनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिनि थाखाय नोंथाङा मोनदांगोन दि नोंथाङा बिसोरनि मुलुगनि बयनिख्रुइबो गोनांसिन सुबुं। आथिखालनि गोख्रैथि गोनां जिउआव जों जोंनि नखरनो बारा सम होनो हाया। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो जाथावै जिनिसखौ जाथावना खालामनो हानाय गोहो थागोन। नोंथाङा मावनाय मोनफ्रोमबो हाबायाव जाफुंसारगोन। न'नि आबहावाया रंजालु थागोन। नोंथाङा हरखाबै राङारि मुलाम्फानि खाबु मोनगोन। खाफालआ आबुङै नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि न'नि बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दावगानाया सोलिबाय थागोन। नखरनि सिङाव गोदै आरो फोथायथिया बांगोन। नोंथाङा सोरबा जुनिया सुबुंखौ लोगो हमनो हागौ। धोरोमारि हाबाफारिफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन। गोनांथि गोनां सुबुंफोरनो जि-जोम दान हो आरो जाफुंसारनाया नोंथांनि उन उन थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। हरखाब दावबायनाया मेंनो रोङै फोरमान जागोन। नोंथाङा गावखौ गोदान गोसो गुदुं थासारियाव मोनगोन जाय नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। बेयो जानो हागौ दि नोंथांनि बिमा-बिफाया नोंथांखौ गोरोन्थि बुजिनो हागौ, मानोना नोंथाङा नोंथांनि साननायफोरखौ रोखायै फोरमायाखै जानो हागौ। बेखौ थि खालाम दि बिसोरो नोंथांनि बाथ्राखौ गेबेङै बुजिनो हायो। मोजां मोननाय आरो रमान्सआ नोंथांखौ मोनसे रंजालु मुडआव लाखिगोन। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव गावनि बाथ्राफोराव सांग्राङै गोसो हो। नोंथाङा मोनदांगोन दि जुलि जानाय जिउआ थारैनो नोंथांनो खुसि लाबोयो। खानाय स्टाइल खालामनाय आरो मालिस खालामनाय बायदि हाबाफोराव गोबां सम लानो हागौ, नाथाय उनाव नोंथाङा जोबोद मोजां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनै समाजारि बिथिङाव नोंथांनि खामानिया बांनो हागौ। नोंथाङा माखासे खामानियाव मोजां फिथाय मोनगोन, जाय नोंथांखौ खुसि मोनहोगोन। दिनै माखासे गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनायनिबो आसा दं। बे राशिनि बै सुबुंफोर जाय हाबा जायाखै आरो सासे मोजां जिउनि लोगोरि नागिरगासिनो दं, बिसोर थाबैनो माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। दिनै नोंथाङा सासे आइजो लोगोनिफ्राय मदद मोननो हागौ। दिनै नोंथांनि दावबायनाया गोथार जागोन। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि गुरुनो खर' गंग्लाय, जाफुंसारनायनि गोदान लामाफोरा गेवगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। धनु राशि। नोंनि मेगन सानाय आखुआ नोंखौ दुखु होनो हागौ। नोंथाङा गावखौनो दुखु होदों, बेनिखायनो बेखौ जेसेबां हायो एसेबां थाब थांहो। गुबुननि खुसि आरो दुखुखौ रानलायनायनि हुदा जौगाहो। सोलोजों बानायनाय रां थिसननायाल' फिथाइ गोनां फिथाइ होगोन। बेनिखाय नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ साननानै रां थिसन। नोंथांनि खुदिया बायदि दाय गैयैआ नखरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोनांथार बिफाव लागोन। एसे आरोबाव नाजाबाव। दिनै खाफालआ थारैनो नोंथांनि फारसे थागोन, मानोना बेयो नोंथांनि सान। बैसोर सुबुंफोरनि सायाव नोजोर हो जाय नोंथांखौ लामायाव लांनो हागौ एबा नोंथांनि थाखाय खहा गोनां जानो हागौ खौरां होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे सावथुन नायनो सानथांखि बानायनो हायो। नोंथाङा गोजाम जेंनाफोराव बांद्राय गोसो होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै राङारि लेनदेननिफ्राय जानगाराव थानाया साबसिन जागोन। गावनि समखौ मोजाङै बाहायनाया नोंथांनो मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि गथ'फोरा गावसोरनि सोलोंथायाव दावगागोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाय फैगोन। नोंथांनि जुलियारि सोमोन्दोआ साबसिन जागोन। शिब लिंगआव नालेंखर बाव आरो नखरारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन।
नोंथांनि जिउ लोगोरिनि गेजेरजों नोंथाङा मोनदांगोन दि सोरगोआव बुहुमाव दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। बेयो नोंथांनि सोरगिदिं थानाय खुवानिफ्राय उदां जानायनि सम आरो नोंथांनि दावगानायाव हेंथा होदों। दिनै नोंथांनि लामायाव फैनाय गोदान रां थिसननायनि खाबुफोरखौ सान। बबेखानि बै सानथांखिफोरखौ मोजाङै फरायखांनायनि उनावसो रां थिसन। नोंथांनि गियान आरो मिनिथावनाया नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। दिनै गावनि आंगोखौ निमाहा होनो दाबाव। नोंथाङा नोंथांनि कम्फर्ट जननिफ्राय बायजोआव ओंखारलांनांगोन आरो गोजौ थावनिफोराव थानाय सुबुंफोरखौ लोगो हमनांगोन। ओरैबायदि मोनो दि नोंथांनि जुलि जानाय जिउआव गासैबो रंजानाया गोमालांबाय। गावनि जिउ लोगोरिजों रायज्लाय आरो माखासे रंजाथाव सानथांखिफोर बानाय। सावस्रिनि बेलायाव खारनाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन, मानोना बेयो बेसेन नाङि आरो मोनसे मोजां ब्यामबो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ थि खालामनो थाखाय मोनसे गोदान बिथांखि बानायनो हागोन। नोंथाङा नखरारि जेंनाफोरखौ गोजोनै सुस्रांनायाव जाफुंसार जागोन। साख्रियाव थानाय बे राशिनि सुबुंफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। दिनै सासे जुनिया सुबुंनि न'आव फैनाया जाथावना। नोंथाङा मोनसे गोनांथार खामानियाव आंगोफोरनि हेफाजाबजों जोबोद खुसि जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि दावबायनायावबो थांनो सानथांखि लानो हायो। बे दावबायनाया नोंथांनि थाखाय गोजोनथाव जागोन। नोंथाङा आरजाथाव साख्रिनि खाबु मोनगोन। 11 खेब ओम नमः शिवाय मोन्थोरखौ रोजाब। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।